ओंखाम ओंख्रि संनो बाबाबो खारबावानि सानजौफु जालायबाय, ओंखाम संनो जालायबाय। ओमफ्राय फुंनिखौथ' ब्रेकफास्ट जाबाय, सिरा जाबाय आं, गाइखेर साहा। ओमफ्राय दायो सानजौफु जालायबाय, ओंखाम संलायबाय। माने टाइमानो थोस्लाबा आरो हिनजावफोरनि खामानियानो मावबाबो जोबा, मावबाबो जोबा। दिनै जालायबाय साब्रै हाजिरा दङ, खामानि मावग्रा दङ। दा साब्रैनि सानफ्रोमबो साथाम, साब्रै, सानै बिदि आरो दिनै जाबाय साब्रै। थ' बिनिखायनो आंनिया ना एवदों। बेथिं आरो बिराद हाखु दाखु आरो बिदि ना एवबाय थादो। बेनिफ्राय बिथिं आरो गाइखेर लाबोनाय दंमोन, मोखै जागोन होनना फुदुंदों आरो बिथिं दै गुदुं ओंख्रियाव होनो रेडि खालामना लाखाबाय आरो ओंखामखौ मरनिंआवनो संखाबायमोन। ओमफ्राय बिथिं भाजि एवखाबायमोन दहायनो मरनिंआवनो, माने एसे थाबनो जाथों होननानैहाय आगोलावनो एसे खामानि मावग्रोना दोनबाय आरो आलु, पटल, बेनिफ्राय भिन्दि, भिन्दि नङा, ओइ फान्थाव बिदि भाजि खालामबाय। ओमफ्राय बेयाव ओंखाम होखाबाय। नैबे मैयानिनो नामोन, फ्राय खालामना दोननायमोन। ओमफ्राय बेखौ फ्राय होनोसै। नैखौ आङो बे खलम मोखैजों नाखौ रोसि खालामनोसै आरो बेनो सानफ्रोमबोनि हाबाफारि हिनजावफोरनि खामानि माबा मोनसे। हाउस वाइफ नालाय मावाबाबो जाया। स' बेनोसै आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक, शेयार खालाम। बाय बाय। दिनैनि थाखाय।